खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव उमरांसुआव जानाय जे जाथायनि सायाव बिग आपडेट होदों बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नोंथांमोना मिथिगौ दे बे समाव दिमा हासाव जानाय जाथाय थामहिनबा उमरांसुआव गासै 7 मावसाफोरा थामहिनबा बे समाव खैला जावगिरि बिथांमोना सिङाव जे थाबथाना थानाय जाथायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे बिग आपडेट होदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव जाखिनि एसडीआरएफ एनडीआरएफ आरो इंडियन आर्मी बिथांमोनखौ बे समाव बे जाब्रथाय जानाय जायगाखौ थामहिनबा बिथांमोनखौ बोखांनो थाखाय नाजानाय हाबाफारिया सोलिबाय थादोंमोन नाथाय बे समावनो मोनसे बिग आपडेट फैदों जे बिथांमोना जेब्ला 100 फुटनि दैनि सिङाव जेब्ला हाबलाङो बे हाबलांनायाव फेलें जाबाय थानायखौ फोरमायथिदों नाथाय बे समाव मोननो हादों माखासे मानि जे मुवा बेसाद थामहिनबा बिथांमोना गाननाय सैंडल जुता बेखौ बोखांनो हादों नाथाय मानसि सासेबो बोखांनो हायाखै थामहिनबा रैखा खालामनो हायाखै नाथाय बे समाव जुजिनाय हाबाफारिया सोलिबाय दं होननानै फोरमायथिदों बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नाथाय बेनि गेजेरावनो मोनसे गिदिर खौरां फोसावथिदों बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दुखुनांथाव बाथ्रा बे समाव सासे गोथै सहखौ गोजावनाय थासारियाव बोखांनो हादों मोनसे बिग आपडेट उमरांसुआव जानाय जाथायनि 7 गुनि गेजेराव सासे गोथै सह गोजावनाय थासारियाव बोखांनो हादों बे समाव एसडीआरएफ एनडीआरएफ दा थामहिनबा रैखा खालामनो थांनाय बिथांमोना थारैनो मोनसे बिग आपडेट दे सासे गोथै सह बोखांनो हाबाय थामहिनबा बे समाव थाबथानानै थानाय 7 मावसाफोरनि गेजेराव सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा बे गोथै सहखौ मोननायखौ थामहिनबा बोखांनो हानायखौ बे समाव जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो जाय नखरनि सुबुंफोर बे सुबुंफोरनिसिम दुखु मोननायखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे बिग आपडेट उमरांसुआव थाबथानानै थानाय खैला जावग्रा मावसाफोरनि सायाव गिदिर आपडेट होदों बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनैनि गेजेराव थामहिनबा दिनै कयेल इन्डियाबो दिनै बे रैखाथि होनाय बा थामहिनबा बे समाव थाबथानानै थानाय मावसाफोरखौ बोखांनो थाखाय बाहागो लागोनखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बेनि अनगायैबो ओएनजीसी निफ्राय डी वाटार पाम्प बसायनाय जागोन आरो बेनि अनगायैबो एसडीआरएफ निफ्राय डी वाटारिं पाम्प लागायनानै थामहिनबा बसायनानै बे समाव रैखा खालामनो थाखाय नाजागोन होननानै बाथ्रा फोरमायथिदों बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया नाथाय बे समावनो सासे गोथै सह बोखांनो हानायखौ लानानै थामहिनबा बे समाव मोननाया जोबोदनो दुखुनांथाव जानानै फैदों मानोना बे समाव 7 गुनि गेजेराव सासे सुबुंनि गोथै सह मोननो हादों होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव जुजिनाय हाबाफारिया सोलिबाय दं नाजानाय हाबाफारिया सोलिबाय दं आरो आसाम नाङैनो बा हादर नाङैनो बे समाव प्रे खालामनायनि थामहिनबा आरज गाबनायनि सम मानोना बे समाव थाबथानानै थानाय मावसाफोरखौ बोखांनो हानाया बा बोखांनो नाजानाया जेन जाफुंसार बेनि थाखाय आसाम नाङैनो हादर नाङैनो बे समाव आरज गाबनायनि सम नाथाय बे समाव बोखांनो नाजासेयावबो फेलें बा जाबाय थादों गले फेलें जादों बे समाव रैखाथि बिफाना आरो बेनि गेजेरावनो गोजावनाय थासारियाव बे समाव मोननो हादों सासे सुबुं नाथाय बे समाव कनफार्म खालामाखै थामहिनबा सोर बे सुबुङा सोर सासेया बे समाव जिउ गैयै थासारिखौ बोखांनो हादों बे सुबुङा सोर बेखौ फोरमायथियाखै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नाथाय बे समाव रैखाथि बिफाना सिंसिम थांदों बा दैनि सिं हाबसोमदों नाथाय बे समाव जुता सेन्डेलखौसो मोननो हादों नाथाय बे समाव सुबुंखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटनि गेजेरजों फोरमायथिदों बे समाव जुजिनाय बा बोखांनो नाजानाय हाबाफारिया सोलिबाय दं होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दानिया फैदो बिथाङा मा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव होनि उमरांसुत नेभिए एटिया रेस्किउ अपारेशনত जइन কৰিছে
আৰু অলপ আগতে মোৰ কোল মিনিষ্টাৰ জি কিষাণ ৰেড্ডিৰ লগতো কথা হৈছিল কালিৰ পৰা কোল ইণ্ডিয়াৰ টিমেও ৰেস্কিউত জইন কৰিব 100 ফুটলৈকে পানী সোমাই আছে এতিয়া তেওঁলোকে প্ৰথমতে পানীৰ মাজেদিয়ে ৰেস্কিউ কৰিব পাৰে নেকি চালে জোতা চেণ্ডেল এনেকুৱা ধৰণৰ বস্তুৱে তেওঁলোকে পাইছে বা তেওঁলোকে মানুহক পাব পৰা নাই সেইকাৰণে তেওঁলোকে ভাবিছে যে তলত নাই ৰেড হোলবিলাকত সোমাই আছে সেইকাৰণে এতিয়া ডি ৱাটাৰিঙলৈকে তেওঁলোকে শিফ্ট কৰিছে আজি ৰাতিৰ পৰা ডি ৱাটাৰিং হ'ব ONGCও পাম্প পঠাইছে কালিৰ পৰা কোল ইণ্ডিয়ায়ো পাম্প পঠাব ডি ৱাটাৰিং আমি কৰিব পাৰিলে ৰেস্কিউটো সোনকালে হ'ব পাৰিব গতিকে এভৰি এফৰ্ট চলি আছে তাত আৰ্মিও আছে NDRFও আছে নেভিও আছে অহা কালিৰ পৰা কোল ইণ্ডিয়ায়ো জইন কৰিব চক আপোনালোকে জানে যে ডিমা হাছাও এখন স্বায়ত্তশাসিত পৰিষদ আৰু BTR ডিমা হাছাও বা কাৰ্বি আংলঙত অসম গভৰ্ণমেণ্টৰ ৰেষ্ট্ৰিকশ্যন আছে লিমিটেশ্যন আছে গতিকে কি পৰিৱেশত তাক কোনে অনুমতি দিছে লিগেল ইলিগেল এইখিনি মই পুলিচক চাব দিছোঁ কিন্তু ডিমা হাছাওত বা কাৰ্বি আংলঙত বা BTRত আমি কিবা এটা ইচ্ছা কৰিলে আমি কৰিব নোৱাৰোঁ আমাৰ সীমাবদ্ধতা আছে গতিকে আমি অলপ চাই লওঁ বস্তুটোৰ বেকগ্ৰাউণ্ডটো কি